दिनै आङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दरखं मोखाङाव दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा लादु सिंनि सायाव जोबोद खुद्रिनाय मोन्दों। बेखायनो लादु सिंखौ सासपेनसन खालामनांगौ होननानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा दिनै डिमान्ड खालामदों आरो लांगोनायाव गोबां खुदै सारनाय देखायनायजों बिजों फोरमायथि होदों। आरो दिनै बिथांमोना मा बुंगोन आं बिनि थाखाय फोरमायथि थांगोन आरो बिथांमोना मा बुंगोन आं बिसोरनाव सोंनानै दिनै लांगोन मानि थाखाय बिसोर सोमावसारदों। दिनै लादु सिंखौ बे कलेजनिफ्राय सासपेनसन खालामनो थाखाय जोंनि बर' मानसिनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरिया रेलि खालामगोन आरो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावनो गासैबो जों रायजो राजाफ्रा हाबफैदों आरो गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे खालामदों लासैनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा एबसुनि साफ्रोमबो दिनै रेलि खालामदों आरो बे रेलियाव लैहोर लैहोर फैनानै मानसिफोरखौ सापर्ट खालामनाय नुदों। बेनिखायनो इमिडियेट लादु सिंखौ बे मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ होननानै साफ्रोमबो एबसुनि फरायसा आफादफोरा डिमान्ड खालामदों। बेनिखायनो जों অপসারণ লাদু সিংহ অপসারণ লাদু সিংহ অপসারণ লাদু সিং হুঁশিয়ার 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 লাদু সিং হুঁশিয়ার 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 লাদু সিং গো ব্যাক লাদু সিং গো ব্যাক আমার লাগে নতুন ভিসি অকর্মণ্য লাদু সিং হুঁশিয়ার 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 Arab Ladu Singh Hushiyar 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 Arab Ladu Singh Hushiyar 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 Professor Ladu Singh go back Professor Ladu Singh go back लादु सिंखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय इमिडियेट सासपेनसन खालामनांगौ आरो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय होखारहरनांगौ होननानै जोंनि साफ्रोमबो बर' मानसिफोरा डिमान्ड खालामदों। बेखायनो दिनै इउनिभारसिटिनि सिङाव गोबां रायजो राजाफ्रा फैनानै रेलि खालामदों आरो साफ्रोमबोनि सापर्टजों दिनै इउनिभारसिटियाव हाबफैदों। दिनै जेबो पारमिसन गैयामोन बेखायनो पुलिसफ्रा इमिडियेट माबा खालामदों इमिडियेट लादु सिंखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय होखारनांगौ होननानै साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि फरायसा आफादफोरा डिमान्ड खालामदों आरो नै होंगो दोंगो दावराव जानायनि गेजेरजों पुलिसजों नारा नाथा जादों आरो बेखौ नोंथांमोना नायनानै नुगोन। साफ्रोमबो रायजो राजाखौ दिनै खालामनांगौ लादु सिंखौ होखारनांगौ होननानै जों साफ्रोमबो दिनै पुलिसफ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव हाबनो होआखैमोन नाथाय फरायसा आफादा जोबोद खालामनाय जादों। बेखायनो पुलिसफोरजों नारा नाथा जानो हादों। बेखायनो इमिडियेट लादु सिंखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय होखारहरनांगौ आरो गोदान भाइस चेन्सेलरखौ सोना होफैनांगौ।
दिनै लाडु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय होखारनांगौ होननानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा दिनै डिमान्ड खालामदों ओमफ्राय इमिडियेट लाडु सिंहखौ होखारनांगौ होननानै साफ्रोमबो रेलि खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव Lalu sing suspend. बर' हारिनि अकर्मण्य भिसि लाडु सिंह हटाओ अकर्मण्य भिसि लाडु सिंह हटाओ